दिनैनि बे अन्थाइबिल प्राइमारि बिपिएफ दोलोनि फैगौ लकसभानि इलेक्शन तथा विधानसभा आरो बिटिसि इलेक्शननि जे जोङो बुथ कमिटि दाफुंनाय बबे बबे प्राइमारियाव बेसेबां इलेक्शन सेन्टार दं आरो बबे बबे प्राइमारियाव बुथ कमिटि दादों बिनि सायाव जों नायबिजिरदों ब्लक कमिटि हिसाबै आरो बेवहाय माने गोबां आलासि फैदों क'क्राझार जिल्लानिबो बेवहाय नायबिजिरनो थाखाय दा बेवहाय जोङो सानदों जे जोङो इलेक्शन गेलेनांगौब्ला जोंहा बुथ कमिटिया जोंनि थाखाय गोनांथार बुथ कमिटिनि थ्रुयैसो इलेक्शन सेन्टारनि बुथ कमिटिनि थ्रुयैसो जोङो बबे गामिया बबे सेन्टारा बेसेबां इलेक्शन होदों माबादों भट होदों जों बेखौ मोनथिनो मोनो दा नंखायनो जोङो बे बुथ कमिटि दाफुंनायनि थाखाय जोङो बनगाव ब्लक कमिटिया बिथांमोननो गासिबो प्राइमारि जोंनि बनगाव ब्लक कमिटियाव 13टा प्राइमारि दं बे 13टा प्राइमारि जोङो इन्सट्राक्शन हरदों ब्लक कमिटि जानानै जोङो दिनै गिदिंगासिनो दं दिनै जोंहा मोनबा ब्लक 6टा ब्लक कमिटियाव जों प्राइमारि कमिटियाव जों आवगायनाय जाबाय माखासे 6टा प्राइमारि कमिटि दंबावो बेवहायबो जोङो बे बुथ कमिटि दाफुंनायनि सायाव जोङो नायबिजिरगोन आरो बिथांमोनखौ जों बिथोन होगोन माने जोङो ब्लक कमिटि दाफुंनायजों लोगोसे बे मिटिङाव जोङो रायजो राजाफोरनो जोङो खोन्थाना होदों फोलायना होदों जे दानि इउपिपिएल सरकारा मा मावदों ओमफ्राय बिजेपि सरकारजों इउपिपिएल सरकारा दिनैसिम माबायदि खालामजादों बेफोरनि सायावबो जों एसे सावरायदों जों नुनो मोनदों बिथांमोना बुंगासिनो बुङो जेरै फेरेंगाखौनो होनना बुं रन्जित बसुमतारी बिथांमोना बुङो गोदो 17 बोसोर बिपिएफ दोलोआ हाग्रामा सरकारा मा मावबोदों जेबो मावाखै होननानै बुंगासिनो दं दा बिनि सायाव जों रायजो राजानि सिगाङाव जों खोन्थादों जे हाग्रामा सरकारा 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ 17 बोसोराव मावबोजोबनायखायनो गिदिर गिदिर दालां लामा स्कुल कलेज आन्दलन समाव स्कुल कलेजखौ सावदोंमोन बबेबा दालांखौ सावदोंमोन बेफोरखौ जोङो नांग्रोगौ हिसाबै हाग्रामा सरकारा बे दालां स्कुल कलेज ओमफ्राय अफिसफोर सावनायफोरखौ मावबोदों बिनि अनगायैबो बहुद डेभेलप लामा सामा नांगौ जोंनो रायजो राजानो दालां नांगौ जोंनो रायजो राजाफोरनो दा जोंनाव दंफां मोननो थांला बेनिखायनो दंफांनि दालांखौ बोखारजोबनानै जों आरसिसि दालां मावबोदों दा बे मावसेयावबो दानि इउपिपिएल सरकारा नुवाखै आरोखि माने खाना नुब्लाबो खाना बादि बुंनानै मा मावदों 17 बोसोराव मा मावदों बिपिएफ दोलोआ हाग्रामा सरकारा 17 बोसोराव मा मावदों होननानै जोंखौ बखिदों नंखायनो जों बुंदों बिथांमोना खाना दिनै बिथांमोना बबे लामाजों थांनानै बबे जायगायाव थांदों ओमफ्राय बबे दालांजों थांनानै बबे जायगायावखि थाङा जेरावखि थाङा मानो सारेन दाबै इएमफ्रा थाङै सिबा थाङै बेबायदि मिटिं खालामदों बबे लामाजों गावसोर बानायनाय लामा नङा बेथ' जों गोदो बिपिएफ दोलोआव बानायखाजोबनाय 17 बोसोराव जों बानायखाजोबनाय दा बे जोंनि लामाखौनो बिथांमोना मा खालामो दा एफायनो खुनुरुखुम फोसाबनानै बेहायनो रिबनसो हास'यो आरोखि बिसोर गावसोर लामा लुनायाथ' गैया जों बानायनाय दालां जों बानायनाय लामाफोरखौनो फोसाबनानै सुस्रांनानै बेखौनो बिसोर थालिर गायलायनानै आरामसे रिबन हास'यो दा जों बुंगोन बिसोरो दा सरकार खुंनाया दिनै 3 बोसोर जाबाय बा इउपिपिएल दोलोनि सरकार खुंनाया मोनसेबो जिनिसखौ जेबो खामानिखौनो मावनोनो हायाखै बेखौनो जों मावगोन ओमफ्राय बिसोरनि बाथ्राफ्रा मा बुङो जों जुदि सोङोबा सोरबा लिडारा सोङोबा नोंथांमोना सोङोबा प्रेस मिडिया मानगोनां बिथांमोना सोङोबा बुंगोन मावगोन जों मावनो थाखाय आखायाव लाबाय जों मावगोनल' आरोखि खिन्थु मावखांबाय मावगासिनो दं मावबाय बे मोनसे बाथ्रा गैया खालि मावगोनल' आरोखि बिदि बाथ्रा थारमाने बे गासिबो माबाजोब आरोखि मा होननानै बुङो पलिटिक्स भाषा गावसिनि सिङाव बे दंखायो आरोखि जिखुनु खामानि मावा मानो जाय हक रन्जित बसुमतारी बिथाङाथ' फेरेंगा बसुमतारी बिथाङाथ' बुंगासिनो दं 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ हाग्रामा सरकारा खेला धुला जेबो लाबोनाखै नै जों देग्लाय लाबोदों दुरां काप जोफैदों लाबोदों होनना बुंबाय जों भाई मिथिबाय जों हमनानै मोनबाय दुरां कापनि सानजाथिङै जे माने गेलारि लुनाय
बे आर्मिफोर बे दुरान कापआ आर्मि रिटायारफोरनि माबासो आरोखि गोदो आर्मि ट्रेनिंनि नामैसो दुरान काप बिथांमोना 20 कोटि गारनानै बे दुरान काप नायनो थाखाय बै गेलारि बानायना होदों दा फोथारखौ बानायाखै बेखौ रिबन हास'हैदों माबे प्रमद बर' सारा थांना बेखौ रिबन हास'हैदों नाथाय ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा जाबाय दुरान कापआ जाय जाबाय बिनि थाइसिटखौ जोङो मोनसे रायजोफ्राव बयबो नुबाय नाथाय जेलानाखि माने क्वार्टार फाइनालाबो क'क्राझाराव जागोन बे साइ फिल्डआवनो जागोन बेखौ जेला जों नुनो मोनो अब्ला जोङो सिन्था खालामदोंमोन गासिबो खेलाखौथ' नुबाय आरो क्वार्टार फाइनालखौ नुबा जोंनि गोसोआ गोजोनगोन जों बेखौ सानदोंमोन नाथाय बे माबानि फेरेंगामोननि रन्जितमोननि गारमा फुवाफोर बुंनाय बाथ्रा ओइदिनखालि बिसोर असनमान जानांगौ जिहेतुके फोथार गाज्रिनि थाखाय बे दुरान कापखौ बे क्वार्टार फाइनालखौ बहाय खालामनो हायालाबानो गुवाहाटियावसो लांजाबाय होमब्ला बोरै फिन दुगाया नै जों खेला लाबोदों जों उमुक लाबोदों होननानै माबाग्रा बोरै बिसोरनो जेबो खामानि गैया बिदिनो नलेज फेस्टिभेल माबा फेस्टिभेल बायदिसिना लाबोबाय बाहाग पात्र खालामनाया रानना जाबाय टेन्डार सिस्टेम सोरनोबा टेन्डार होबाय 1 कोटिनि टेन्डार होबा बहाय खमसे खम माने 20-25 लाख थांबाय बारबाखि जेसेबां दं गावसोर रानना जानाय टेन्डारजों प्रमद बर'जों बिनि सायाव जेबो खोथा गैया आरोखि दा ओंखायनो बिसोरनि सायाव खुनु जोंहा हारिया बा जोंनि BTC एरिया खुनु आसा गैया डेभेलप जागोनखौ जों आसा गैया बहाय जों डाइरेक्ट नङाब्लाबो जोंनि मानसिया थांनानै बे जाय माबा NDFBनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनाव थांनानै माबा गोविन्द बसुमतारी NDFBनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनाव थांनानै अनेक रायलायहैदोंनो सोरबा बुंहैदों जे सार नोंसोर इलेक्सननि आगोल 1 लाख न'खर होनो नागिरनाया बोरो न'खर साख्रि होनो नागिरनाया बोरो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 कोटि थाखा होनो नागिरनाया बोरो मा दाबो जेबो नुवाम फैया अब्ला बे गोविन्द बसुमतारीया बुंबाय जाहैदों बेफोर इलेक्सननि खोथासोलै बेखौ गुरुत्व लानो नाङा इलेक्सननि थपसो बेबायदि खोथा आरोखि होमबा गासिबो थगायनाय सारा जेबो गैया दानि खामानि जेसेबां मावनो नागिरदों मावगोन आखायाव लाखाजोबो मावजोबगोन होननानै बिसोर बुंगासिनो दं खिन्थु मावगोन ना मावो बे भबिष्यत बेसो भगबानसिम मिथिगौ आरोखि दा ओंखायनो जोङो बिथांनि सायाव बे UPPL सरकारनि सायाव जोंहा खुनु आस्था गैया UPPL सरकारनि सायाव जोंहा खुनु भरोसा गैया नै दा रायजो राजाफ्रा जांख्रिखांदों अपमान मोनदों दुखु मोनदों जेरै बे दाख्लै फेरेंगामोननि बे समस्थिथिङै न' सावजानाय माबा खालामजानाय इभिकसन खालामजानाय दाख्लै आंनावनो मागि फैदों बेसोरहा माने जेबो जानो गैला मा गैला आफाफोर एसे माइरंफोर हरदो थाखाफोर हरदो दख'नाफोर हरदो होनना बुरै 3-4 बेहाय मागिला फैदों आं दुखु नांदों आरोखि आरो आं सोंदों अब्ला नोंसोर फैगौ बहराव UPPL सरकारनो अर्थात ट्रेक्टराव बहर होबावगोन नामा होनना बुंदों मोनबावासो बिसोरो नै जोङो बिसोरनो बहर होबावगोन ना ट्रेक्टराव जों बहर होबावगोन ना गाबनायनि खोथाजों बिसोर दुखुनि खोथाजों बे खोथाखौ आंनो फोरमायदों ओमफ्राय दा आं बुजिनो मोनबाय अब्ला माने बिसोरनि सायाव गासिबो माने दुखु मोननाय फैजोबबाय जोंनि रायजो राजाफ्रा दा जोङो नंखायनो नैबे जाखांबोनाय नैबे दा फैगौ माबायावथ' जोङो लकसभा इलेक्सनाव जों देरहाखागोन जोंनि क'क्राझार समस्थिया एकदम निर्घातखा 100% निर्घात दरं उदालगुरियाबो निर्घातखा ओमफ्राय जोङो हाजार बिसोर UPPL जों BJP जों ज' जानानै बे फैगौ BTC इलेक्सनखौ खालामथों जोंनि बनगर समस्याथ' जों 110% जों देरहाखायो जों रावनो हगारखाया बेवहाय जोंखौ जोंनि आगोल EM दंमोन जोंहा बनगर समस्थियाव राजिब ब्रह्म बांगाल होननानै बुङो बिथाङा जोंनि कमिटिनि अर्थात ब्लक कमिटिजों रावजोंबो रायलायालाबानो BJPआ ब्लक थांबाय दा बिथाङाबोथ' केन्डिडेट जाफैखागोन नाथाय बिथाङा फैब्लाबो 100% आङो बुंगोन बिथाङाथ' जेराव मोनखाया BJPआव मोना आरो UPPL आव दारायब्लाबो बिथाङा मोनखानाय नङा आरोखि बे खाथांखा